चिरां जिल्लानि सिङाव जे आथिखालाव जि सोलिबाय थानाय महामारिया जि कर'ना भाइरासनि जि गाग्लोबनाय आरो साग्लोबनाय बे थासारिया जोंनि जिल्लानि सिङाव गोबांद्राय जायाखैब्लाबो बे थासारिनिफ्राय जोङो जिल्ला हिसाबै बारग'नो हायाखै आरो बेखौ लानानै दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा जि मोनसे सुबुंनि जिउखौ रैखाथि होनो थाखाय कर'ना जि भेक्सिन होबाय थानाय जादों मेडिकेल डिपार्टमेन्टनि टीमफ्रा गामि गामि बा साब सेन्टारफ्राव थांनानै नाथाय बेवहाय जोङो नुनाय बायदि बा सरकारनि जे जिल्लानि प्रशासन बा जिल्लानि जे मेडिकेल टीम बिथांमोना जोंजों जिल्ला एबसुजों सिरियासलि लेंहरनानै सावरायदों आरो सावरायनानै बिथांमोना जोंनो थयथ' होदों जे चिरां जिल्लायाव माखासे ओनसोलफोराव बा माखासे जायगाफोराव दासिमबो कर'ना भाइरासनि जे मोनसे भेक्सिन बे भेक्सिनखौ लानो थाखाय जोंनि सुबुंफ्रा सांग्रांथि जायाखै आरो आवगायबोआखै दा बेखौ लानानै जिल्ला प्रशासना चिरां जिल्ला एबसुजों सावरायलायनानै बिथांमोना जोंखौ खावलायदों जे खावलायनायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ बोरैहाय जोङो 100% जि भेक्सिनेटेड खालामनो हायो बेनि फारसे बिथांमोना जोंखौ खावलायनाय लेखा चिरां जिल्ला एबसुनिफ्राय जोङो थांनाय सप्तानैनि सिगांनिफ्रायनो जोङो बे हाबाफारिखौ मुखुब भाबै जोङो गुबुन गुबुन जायगाफोराव ओनसोलफ्राव थांनानै बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि जे रायजो राजाफोर बा सुबुंफोर बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायहैदों जे जोंनि जिबनखौ रैखाथि होनांगौब्ला कर'ना भाइरासनिफ्राय जोङो रैखाथि मोननांगौब्ला बे जोंनि लामाया मोनसेल' जोङो आथिखालाव जि सरकारि भाबै बिनामुल्य जि मोनसे भेक्सिन होबाय थानाय जादों टिकाकरननि हाबाफारिखौ लांबाय थानाय जादों दा बेवहाय जों मदद होनांगोन आरो बयबो सांग्राङै लाफैनांगोन जों बे बाथ्राखौनो बुंनाय जादों बेनि अनगायै जोङो नुदों जे दिनैहाय कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै पृथिबीनि गोबां सुबुंफ्रा बेनि थोंजोङै ट्रिटमेन्ट मोनैयाव गोबां रोखोमै जिउआ आलायाथानि थैलांनो गोनां जादों दा बिनिखायनो जोंबो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरखौ बेखौनो जों खावलायदों जे जोङो बे समाव बे खाबुखौ जोङो लानांगोन बेनि फारसे आथिखालाव जिफोरनाखि ससियेल मिडियानि गेजेरजों बा पेपार मिडियानि गेजेरजों जोंनि माखासे दुथां आखुनि मानसिफोरा खायसे खायसे बिथांमोना नेगेटिभ लाइनजों जे मोनसे एवारनेस खालामबाय थादों बा अपप्रचार मोनसे प्रेस मिडियायाव बा ससियेल मिडियायाव होबाय थादों जाहाथे बेफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा खोमा होआ जोङो बेखौ खावलायदों बिथांमोन बायदि मानसिखौ जोङो जुदि मोनबाय बायोब्ला बेनि फारसे जों सांग्रां जानांगोन आरो रायजो राजाफ्रानो सঠিक मोनसे बेबस्था लानानै बा निजा बबिया मोनसे डिसिसन लानानै जाहाथे भेक्सिनखौ लायो आरो जोङो चिरां जिल्ला हिसाबै जाहाथे कर'ना भाइरास बेखौ जों बेनिफ्राय जों मुक्त जानो हायो बेखौनो जोङो जिल्ला आफादनिफ्रायबो जों रायजो राजाखौ आर्नेस्टलि मोनसे जों रिकुवेस्ट खालामनाय जादों।